खुलुमबाय आं 2020 APSCC आनजादखौ क्लियार खालामनानै जोबोद मोजां मोनदों आं जि सार्भिसखौ आङो हास्थायदोंमोन आंनि ड्रिम सार्भिस आसाम पुलिस सार्भिस बेखौ आं मोननो हाबाय बेनि थाखाय आङो हेपि आं सेटिसफाइड आंनि प्रिपारेसना एसे गोलावैनो जादों आं 2016 निफ्राय आं स्टार्ट खालामदों आं 2016 आवहाय आङो कचिं खालामदों बेनिफ्राय आङो Since then, I have been preparing for civil services exam. बे आंनि सेकेन्ड एटेम्पमोन आं फार्स्ट एटेम्पखौ 2018 आव होदोंमोन मेन्स एग्जामखौ आं उथ्रिनो हायाखैमोन नाथाय एबारनि बे सेकेन्ड एटेम्पआव आं उथ्रिनो हादों आं थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों आंजों लोगोसे आंनि आफा आइ आरो साफ्रोमबो रायजो राजाफोर गामिनि साफ्रोमबो गोजोननाय मोनदों होननानै आं फोथायो दानि फैबाय थानाय फिउचार जेनेरेसनसिम आं बेखौनो बुंगोन जे नांथाब नाजानांगौ खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामब्ला जों थारैनो फिथाइखौ मोननो हायो जों गिभ आप खालामनाङा लाइफआवहाय जों जेब्लायबो नाजानायखौ लाखिनांगौ आरो जेब्लायबो जोङो मोनसे भिजन बा प्लानिं लानानै जोङो जिउआव आवगायलांनांगौ आरो स्पेसियेलि फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंगोन जे जोङो सोलोंथाइखौ होसोनांगौ आरो मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जों लानांगौ जों मोनसे कम्फर्ट जननिफ्राय जों ओंखारनानै जोङो मोनसे माने हार्डवर्कखौ खालामनो हानांगौ बयबो बेजों लोगोसे आङो दायो जिथु सार्भिसाव हाबगोन बेयाव आङो जेसेबां हायो आङो गुबुनफोरखौ आं मटिभेसन खालामनो नाजागोन एजुकेसननि बेलायावहाय बा स्किल डेभेलपमेन्टनि बेलायावहाय आरो आं गावखौनो समाज सिबिनायावहाय आं गावखौनो थारैनो गथायगोन होनना आं सानो बर' बेजों लोगोसे आं समाजनि आरो गामिनि आरो बर' हारिनिबो मोजां खामानि मावनो थाखाय आङो माखासे थांखि दङ आरो साननानै दङ बेफोरखौ आङो जाफुंसार होनो थाखाय आङो नोंथांमोननिबो आशीर्बाद आंनि थाखाय नांगौ नोंथांमोननि मटिभेसन आं नांगौ जागोन उननि समावहाय गोजोन्थों बयखौबो खुलुमबावबाय आरोबाव आं थारैनो बहुत सेटिसफाइड आरो आंहा जेबो आफसुस गैया आरो आनान गसायाबो अनबाय आरो बिसेसके केन्डिडेटनि नाजानाय आरो जोंनि हास्थायनाय जों आनान गसाइनावबो आर'ज गाबबाय थायोमोन बेवहाय आं हेपि आरो बे साक्सेस जानायनि थाखाय माबायदि थुलुंगा होयो आं मालाबाबो नार्भास खालामामोन फैसाखौबो आं नांगौखिनिखौ हरोमोन मालाबा एसे बाराबो हरोमोन आं धन्यबाद होदो जा बे 14आवनो MA पास जानाय GU निफ्राय ससिय'लजियाव बा 14निफ्राय 22हालागै प्राय 7 बोसोरनि बारा धैर्य हमना थानांबाय धैर्यनि फिथाइखौबो मोनबाय बेखायनो आं गथ'खौबो धन्यबाद होदों आं गोजोनदों आरो मा बिथोन होगोन आं साबजेक्ट टिचार हिसाबै बेखौनो नुदों आरो अबजार्भ खालामबाय थादों जोंनि बर'नि गेजेराव कम्पिटिटिभ माइन्डआ एसे खम फरायनाया एसे खम हानाय नङा दां बिदि नेगेटिभ एटिटिउडखौ लाग्रोयो दावहायावनो थाङाखै जेननायखौ लाग्रोयो दावहाखौ नांगौ आरो बिनि देरहानायनि फिथाइखौ इसोरासो होगोन बा आनान गसाइया होगोन दावहा गोसोखौ गोरा खालामनानै दावहायाव ओंखारथारनांगौ आरो सारेन्डार जाखानो नाङा ट्राइ एगेइन स्टुडेन्ट्सनि मट'आ जानांगौ ट्राइ एगेइन आरो एचिभमेन्ट खालामनो एकदम नाजाथारनांगौ आरो कारन ओरैबायदि दङ जायहा जिउआव उथ्रिनो नागिरो बे सान मोना खस्थ' खालामनांगौ आरो फरायनांगौ जिखुनु हार्ड लेबार खालामनांगौ आरो ओमफ्राय नलेज इज पावार बहुत बिजाब फरायनांगौ खालामदों आरो मा बुंनो सानो नंगौ सिगांग्रोयै आङो नोंथांमोननि निउस पर्टेलनि जि दैदेनगिरि आरो नायगिरि गासैनिसिमबो आङो साबायखरखौ बावग्रोबाय जोङो नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फिसा आफाद हिसाबै जोंनि दख'रानि सिङाव थानाय मासकुथि गामिनि जाहा बिथां ब्रान्दन दैमारि बिथाङा गाव बुंदों गोबाव समनिफ्राय नाजानाय बियो मोनसे थांखिमोन दा बे थांखिया थांनाय दाखालि बावैसो जि APSC आनजादनि रिजाल्ट फोसावनाय बे फोसावनायावहाय बिथाङा APS आवहाय जि जायगा मोनबाय बिथांनि जायगा मोननायाव जों दख'रानि जानानै जोबोरैनो गोजोननाय दङ जोंनि दख'रायावहाय गोबाव समनिफ्राय APS बा UPSC बेबायदि आनजादावहाय उथ्रिनो हायैया गोबाव सम जाबायमोन गोबाव गेप जानानै दङ बिथांनि आगोलाव हयथ' जोङो उइलबार्न सार बिथांनि उनावनो बिथांखौ होननानै जोङो बुंनो हायो दा बेखौ नायोबा जों गोबाव सम जाबायमोन जोंनि ओनसोलावहाय बिदि APSC बा UPSC बिदि उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ जों मोननो हायैया दा बिथांनि उथ्रिसारनायाव जोङो आं बुंबावदों जोबोरैनो जोंहा गोजोननाय दङ गोग्गानाय दङ ओनसोलखौ लानानै ओनसोलनिफ्राय बिथांखौ जोङो दायो जोबोद
साबायखर आरो जोंनि गाहाम हामलायनायखौ बिथांनिसिम जोङो बावबाय बे समाव बेखिनियानो